थानाय बैराथि जुलि नुब्लां बेखेवना होफैदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा धनन्जय बसुमतारी बिथाङा। क'क्राझार रामफलबिल ओनसोलाव थानाय सेरफांगुरि नेपालपारायाव एसअपिडि फान्डजों लुफुंनाय बैराथि जुलि नुब्लांखौ दिनै बेखेवो। खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायना होदों दि रामफलबिल दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि बिजित कुमार नार्जारी बिथाङा ओनसोलाव थानाय एबा गुबुन गुबुन ओनसोलनि सुबुंफ्रा दिनैनि बे बैराथि जुलि नुब्लाङाव फैनानै गोदानै हाबा जाफैनो हागोन होननानै फोरमायो। लोगोसे हाबा होनो थाखाय बे बैराथि जुलि नुब्लाङाव गोदानै मोनसे आफाद दानानै होगोन होननानैबो फोरमायबावो। আজি सेरफांगुरि मास मजिद नेपालीपारा এই নেপালপাৰাত बैराथि जुलि भवन বিয়া ভৱন কমপ্লিট কৰিলে। তাৰে ইনিগ্ৰেশ্যন কাৰণে এই অঞ্চলৰ ৰাইজে মোক নিমন্ত্ৰণ কৰিছে, বৰ ভাল লাগিছে। কিন্তু এটা কথা কি, যেহেতু আগৰ চৰকাৰ ডিপিএফ চৰকাৰ সন্মানীয় হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত এই চেংচন হৈছিলে, তেখেতৰ দিনত কমপ্লিট নহ'ল, এতিয়া কমপ্লিট হ'ল। কিন্তু তেওঁলোকৰ দিনত যিমানবোৰ এমাউণ্ট ধৰা হৈছিলে এছঅপিডি স্কিমৰ দ্বাৰা, তাত এক পইচাও ৰিলিজ কৰা নাই, এক পইচাও ৰিলিজ হোৱা নাই। এতিয়া আমাৰ চৰকাৰে ইয়াৰ পে'মেণ্ট দিয়াৰ কাৰণে আমি ব্যৱস্থা ল'ম। সঁচা হৈছে কি, যিটো স্কিম ধৰিছে সেইটো মই নিজেই আহি উপলব্ধি কৰিছোঁ, বহুত প্ৰয়োজন ইয়াৰ ৰাইজে অৱগত কৰিছে যে আমাৰ কাৰণে এইটো বহুত ডাঙৰ কাম হ'ল, বৰ ডাঙৰ সমস্যা সমাধান কৰি দিয়া হ'ল। বিগত দিনবোৰত আমি বহুত সমস্যাত ভুগিছিলোঁ, এই অঞ্চল ৰাইজে অৱগত কৰিছে। সঁচা হৈছে কি বহুত ভাল হৈছে। আৰু ইয়াৰ কণ্ট্ৰেক্টৰ সন্মানীয় মনোৰঞ্জন ব্ৰহ্ম ডাঙৰীয়াক মই বিটিআৰৰ এজন কাৰ্যবাহী সদস্য হিচাপে তেখেতক ধন্যবাদ জনাইছোঁ। दिनै जोबोद गोजोननाय मोनदों। गोबाव समनिफ्राय जोंनि ओनसोलाव बे मोनसे गोनांथार जानानै थानाय बे आयदामोन। बेखौ दिनै लुफुंनो हानानै साक्सेस खालामनो हाबाय। आं आसा खालामदों दिनै बे जोंनि ओनसोलाव गोबां हारिनि थागिबिफोर दङ, बिथांमोना जेब्ला न'खराव जुलि होनो गोनां जायो, बे समाव जायगानि आंखाल जायो, माखासे थासारिनि आंखाल जायो। बेखायनो दिनै बेहाय मोजां भाबै सुंदर भाबै न' लुबाय हाबा होनो थाखाय, जुलि होनो थाखाय। बेवहाय जोंनि जुलि जानो गोनां जायफोर जुलि जरा जानो गोनां दं, बिथांमोनहा बेवहाय फैनानै गाव गावनि धोरोमा जि निथि दङ, धोरोमनि खान्थि बायदियै बेहाय जुलि लानो हागोन। आरो बियो जोंनि थाखाय खोब गोजोनथाव बाथ्रा। बेखौ लुफुंनानै होनाय बिथांनि सिमां साबायखर बावगोन। बिथां मानगोनां मनरन्जन ब्रह्मआ सोरखारनिफ्राय बेखौ लाबोनानै लुनानै होबाय बे ओनसोलनि रायजो राजाफोरनि थाखाय। बिनि थाखाय बिथांनि सायाव जोबोद गोजोननाय मोनदों आरो बिटिआर सरकारनिसिमबो आं गोजोननायखौ बावहरदों। जायखिजाया हारि धोरोमनि सुबुंफोरानो बेयाव जुलि बेवहाय बयनिबो थाखाय अपेन, जिखुनु जाया हारि धोरोम बेहाय जुलि लानो हागोन, बिनि थाखाय अपेन। आरो बेखौ सामलायलांनो थाखाय जों ओनसोलाव मोनसे बेखौ सामलायग्रा आफाद दानानै होबाय। बे आफादा माखासे नियम निथि खालामनानै होदों। बे नियम निथिनि गेजेरजों बेखौ मानिलायनानै बेहाय जुलिनि हाबाफारिया खुंबाय थानाय जागोन आरो। क'क्राझार मोख्रापारायाव थानाय साम कलेज अफ नार्सिं इन्स्टिट्यूटआव गोदान फरायसाफोरनि एडमिशन एबा मुं थिसननाया सोलिगासिनो। नार्सिं कर्स फरायनो गोसो गुदुं फरायसाफ्रा फैगौ 30 अक्ट'बर खालारसिमनि गेजेराव मुं थिसनफैनो हागोन। क'क्राझार सहरनि खोला फारसे मोख्रापारायाव थानाय साम कलेज अफ नार्सिं इन्स्टिट्यूटआव निउ दिल्लीआव थानाय इन्डियान नार्सिं काउन्सिल आरो गुवाहाटीआव थानाय आसाम नार्सेस मिडवाइफ्स एन्ड हेल्थ भिजिटर्स काउन्सिलनि सिङाव एफिलिएटेड जानायजों लोगोसे गभर्नमेन्ट अफ आसामनि हेल्थ एन्ड फेमिलि वेलफेयार डिपार्टमेन्टजों गनायथि होजानाय गंसे गाहाम खाबु थानाय नार्सिं इन्स्टिट्यूट। 3 years in general nursing midwifery आरो 2 years diploma in auxiliary nursing and midwifery कर्सनि सोलोंथायखौ एचएस पास खालामनाय साइन्स एबा आर्ट्स स्ट्रीमनि गोसो गुदुं फरायसाफ्रा लानो हागोन। साम कलेजाव एडमिशना जागासिनो दङ 31 अक्ट'बरसिम। आरो बिनि उनावहाय जोंहा स्टुडेन्टफोरनि थाखाय फेसिलिटि दङ, बेहाय 3 years कर्स आरो हस्टेल फेसिलिटि दङ आरो हस्टेलाव थांनो फैनायनि थाखाय गारिबो दङ। साम कलेज अफ नार्सिं इन्स्टिट्यूटआव फरायसाफोरनि थाखाय डिजिटल क्लासरूम, लाइब्रेरी फेसिलिटीज, कम्पिउटार लेबोरेटरी, नार्सिं फाउंडेशन लेबोरेटरी,
Community Health Nursing and Nutrition Laboratory, OBG, Pediatrics Laboratory, Preclinical Science Laboratory, Clinical Training आरो हस्टेलनि थाखाय 4-star RCC Residential Building लोगोसे बासजों थांलाय फैलायनि गाहाम खाबुफोरखौ होनाय जायो। आबुङै मिथिनो थाखाय 9854-550697 नङाब्ला 9854-300175 मबाइल नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन।